माखाय बेसे मोजां हिनजावथार हिनजाव नङालाय मिनिनाय नङा भगबानफोरा आंनि नङाखय नुद' बिसोरबायदि गियान दं नुद' बाजैनो apa tuh deh kami punya hati akan kau deh masih ubin faifi bayo ya ozoi deh kamu lah aja goodbye Oke लोगोफोर नोंथांमोना बे ससेखौ नुनानै गोसोआव माबायदि नांदों ओमफ्राय दिनै नोंथांमोननो बे सुबुं बा बे सासे मानसिनि बागै आङो गुवारै फोरमायनो थांगासिनो नोंथांमोना दहायनि बे ससे भिडिअ नुखाबाय ओमफ्राय बिथाङा सासे जोबोर दुखुनांथाव जाथाय आरो बिथाङा गोरिब मानसि ओमफ्राय बिथांनि माने मेन्टेलिटिफोरा एसे गाज्रि टाइपनि आरो नङा होनबा नोंथांमोना नुखादों बेनि खर'फोर आरो आखाइफोर सोमावनाय बायदिसिना नङा होनबा मोदोमफोरा बोरै नङा होनबा ओमफ्राय बिथांनि फिजिकेलफोरा मोजां नङा ओमफ्राय थेवबो बिथाङा मेन्टेलिटि मोजाङै दोङो ओमफ्राय सासे बर' सुबुंनि हाबायाव फैदों नङा होनबा नोंथांमोना गुवारै फोरमायगासिनो सोरनि हाबामोन बिथांनि नामा मा ओमफ्राय बियो फैनानै एसेबां मोजां मानसिफोरजों माने जायै लोङै माने मोनसे हाबानि जि खायद बा जानायखौ मोनसे खुलुमनानै जादों नोंथांमोना नुगोन होनबा माने प्रसाद रखम बेजों लोगोसे ओमफ्राय मोजां मानसियाबो बेबायदि खुलुमना जाबावासो ओमफ्राय बेजों लोगोसे बिथाङा गोबां मानसिफोरा जेनेबा हाबायाव फैबा गिफ्ट होना थाङो थिग बिदिनो बिथाङा मोनसे 10 थाखा फैसा होदों होनबा जोबोर ओमफ्राय गोरिब मानसि बिथाङा 10 थाखा गोसोजों एकदम खुसि जानानै मिनिनानै बिथाङा 10 थाखा फैसा होदों होनबा बेनो मानसिनि सबसे गिदिर खामानि जिहेतु बिथाङा गोरिब जानानैबाबो बिथांनि साननाय हनाया जेरै फाग्ला टाइपनिबाबो बिथाङा माने बे सासे सुबुंनि हाबायाव बिथाङा 10 थाखा फैसा जाहाथे बिथाङा धोनि जानो हागौ खिन्थु गोसोआ जोबोर खुला बिनि थाखायनो बिथाङा बिनियाव फैसा गैयाबा गिफ्ट गैयाबा बिथाङा 10 थाखा फैसा होनानै हाबायाव गिफ्ट होदों होनबा बेनिख्रुइ आरो मा गोदोरसिन नांबावगौ बेनिख्रुइ आरो मा गोदोर बाथ्रा नङा होनबा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनब्ला जेसेबां हायो लाइक साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय